लोगोफोर नै दिनै थालिर मैखुन आरो थाराय लांफैलायबाय नै मना लाबोखादों नायलांबाय थादो लोगोफोर नै सफा सिंनो बेबो थाराय ओमफ्राय थालिर मैखुन आरोना नायलांबाय थादो हाजो सेर सेर फैगासिनो आरोना जोङो नै ओइयाव न' दंलायो ओइ नै हाजोआवबो न' थाफैबाय सयगर ना मा दंफैयो होनदों खोमा न'नै सयगर होननाय खोनादों नैयाव थास' गायदों आरोना थालिरफ्राथ' मेरलालै मैखुनासो दंना गैयाथाय नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामदो ओमफ्राय बेल आइकनावबो फल' थुनानै होदो अननानै सापर्ट होलाय गामिनि नामा बिदिनो आरोना वेलकाम टु समायना गामि हाजो लायवसि नै ओमफ्राय न'आ मोनसेनो आरो बै गोथां नुहुरनायानो न'आ ओइथिं दै दं आरोना ओइथिं ओरै हाजो सेराव खान्थाल गायना लालायबावदोंसो खान्थाल थाइजौ बैग्रि मालाय गाजाबावसो माखासे न'फ्रा फुसिनबाय ओइथिंना बेयाव थांग्रोनायसै मानसि दंना जाबाय हाबनो नागिरदों आरोना मानसिसो दंलायोथाय दै लोंलांसै जानोलै गैयादांलै गैयाबा जोंना गैया आरोना लोगोफोर मानसि गैया नै हाथायफ्राव थांनो नालाय नै नांगोल फानहैदों मानसि गैया आरोना लोगोफोर दायो ओइ खर'आव दावखोलांसै जों इसिं न' गैला गैनायालाय थालिर मैखुन नागिरलाबायनोसै नै लोगोफोर बेखौ सोरबा सिनायो मा दंफां दे इयो जोंबो बारा सिनाया कमा होनदोंदां डेन्जार गाज्रि जायो रास्ता तो बहुत खराब हो गया चलो कहाँ से केला ओ Roko bay. Wow. Wow, wow. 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 Bे मोनसे लागायलांसैलाय बिथाङा नै सासेया लायसिगोनलाय बैयाव दं आरोना थालिर बिबार मैखुना बोरै गाखोलांगोन सानखो फाटा गैलालै उद्रुहोगोनलै बोरैबा नै ओरै साइडजों फै साइडजों अ बेन्दोंफ्रा दं नै ओरै बेन्दों गिदिर गिदिर ओइ मायाबा मोजां जोगोना हरमारबायलै आंखौ बुलायलायबाय बेन्दों गिदिर गिदिराव हमथाखालै होलांमारबाय स्लाव नै मान्दाब बायदि इब्रे इब्रे अ नै नुदोंना सियासो गेला लामायाथ' हाला बबेबा मोनलाय थालिरा ओमफ्राय बैलाय बैनि माथो Ini marah selani lambe ana lagi. Bisa. Ini.
दांलांबायसो फैनायनो देखिया थालिर मैखुनहाय एखे लामाल थालिर मैखुनखौ सोर सोर जायो खिन्थाहरदो सोर सोर जाफेरखो लोगोफोर थालिर मैखुना बेनो नै थालिर मैखुना बुरजायैनो मोनबाय जाथ'बाय आरोना दायो बेलेग मैगं लांबावनोसै लिटार जाबायना बेखौ लाथ'लायगोन नै लोगोफोर लाफा सायख' होनो ना मा होनो बेखौबो जायोनो आंलाय जाफेराखैलै माबायदिथाय ओंख्रि गोबाब जालायोनो आरोना बेखौ ओमफ्राय नै सासेया दायो दिंखिया खागासिनो दिंखिया मैगं लांनोसै मैगंसो लांनो फैखानाय नालाय ओंखायनो होखावगासिनोसै लालु लाला हाजोआव फैबाथाय मैगं लांखायो आरोना मैगं लांनोसो फैनाय जाखायो जोङो लोगोफोर बिदि गोरलै गोरलैखौनो जायो आरोना जिरनानै मेसिननि मादाबो जायो जिरगासिनो मैखुन बियो ओमफ्राय बियो दिंखिया ओमफ्राय नैबे थाराय आरोना थाराय जोङो दायो थांसिगोन ओमफ्राय थांबाय आरोना जोङो नै दायो न'आव